Aduh. So रायजो राजाफोर नोंथांमोना बै बेखौ नुदोंना गोजौआ बे जों मायाव दंफैयो मिथिखागौ जानांगौ जों बेजों थांगोन ओरैजाय नोंथांमोना आन्दाज लादो ससेखिनिखौ गारियाबो बन्द जाना सोलायलांबाय नै ओरै नायदो लामाखौ एसेबाबो थाल मोनदों जानांगौ जों सोरनाव थांगोन दिनै थाल मोनगोन ना मोनाखै रायजो राजाफोर आं दा बुंथ'आ खिन्थु नोंथांमोना एसे थाल मोनदोंबा बुंबानो जाबाय सोरनाव थांदों जों फैखांबाय बिसिनाव अके जों बेयावहाय बारे बारे फैखांबाय गोबांनो ओमफ्राय नै बे लामाखौ नायबा थाल मोनगोन नों एसे थाल मोनगोन ना मोनाखै बेवहाय बे लामाखौ थाल मोनदों ना एसे थाल मोनदों नामा ना थाल मोनाखै दाबो थाल मोनाखै नामा बेयाव जों लामाखौ दोनसै नायदो थाल मोनगोन ना मोनाखै ओइनै नाहरदो नोंसिनिजाय लामाखौ एसे गोबाव जाखो 10 घन्टा आङो बे नानि मोनावनो दंफैयो मोजां ना खबरा मोजां नानि नानिया बे सालाखाथि माबायदि खबरालाय बेना मेगना साबाय थायो जाहैदों हा साबाय थायो जाहैदों दाबो ओमफ्राय दाथ' बेखौ लाङाखैना लांनांगोनसो ओमफ्राय मा जादों लांनायालाय जों गैला नैबावसो दं सालाखाथियाव दा नोंनि खोथानो मोनबा लांसै हा जों सावरायना लांनो नागिरदों मैया दहाय फैदों बे सावरायबायानो सावरायबाय ओमफ्राय लांग्रायालाय सोर लांग्राया मेफालसो ओंखारबाय नेपाल माबा कालि फुजा बायनासो लांदो कालि फुजा बायनासो बे बर'फ्रानो आगयाखिसै मानो बर'फ्रालाय मानो साबेसे थांगोन जायखिजाया जों साथाम थांसिगोन सोर सोर बे नानि ओमफ्राय बे मेफाल थांसिगोन नोंसोर सानैजोंल' ओमफ्राय बेसेबां लानो नागिरदों बे मेफाला मेफालनो जों हाजारसे जासिबाय सानजों हरजों नङा लांनायाव हाजिराया हाजिरायानोथ' ओमफ्राय गारिया जों सुपारजों थांसै नाइट सुपार बासजोंसो थांगोन बै मेफाल माने बै माबाया डक्टरा बासुगावनि माबा बै गुरु बासावसो सासे दं लांग्रा आच्छा बेमारिफोरखौ बेमारि लांग्रा आदैया मा बुङो दे बुंदो आङो आंनि फिसाजोखौ शिलंआव लांनो नागिरबाय बे शिलं लांनायनि थाखाय लाबाय दा शिलंआव लांनो नागिरदों खिन्थु कालि फुजा समाव थानाय नङा दा कालि फुजा उनाव लांनो थांखि लाबाय आरो दा आंनि फिसाजोआ मोजां मोजांल' जाहैथोंसै
आं बुंनायखौ बेनोसै आरो आफानि थाइसे थाइनै अनसुंथाइ मोननायजों जों दा सन्जिता आंनि बिदानि गथ'खौ शिलंआव लांनो होननानै ओंखारबाय कालि फुजा बायनायनि उनाव आंनि बिदानिया मोजाङै मोजां जानानै फैथोंसै आइ आफानि अननायफोरजों एसेनोसै। स' रायजो राजाफोर आं दिनै दंफैयो सन्जिता बसुमतारी बिनानावनि न'आवहाय। नोंथांमोना मिथिखागौ सन्जिता बिनानावनि मेगना उन्दै समनिफ्रायनो माने नुवा एसे नुब्लाबो माने क्लियारै नुजोबा आरो बेबो नायनो गोसो गोबांनो बियो गोबां बै समावहाय भिडिअ जों जेब्ला बानायफैदोंमोन माखासे अनसुंथाइ नोंथांमोननि सिगाङावहाय बै समावहाय होमबा नानिया गोबां गाबदोंमोन आंबो नायनो लुबैदों आंबो जोंनि बुहुमखौ नायनो लुबैदों मोजाङै माबायदि नङा होमबा स' बेबायदि फरायनोबो मोनासै बे मेगननि थाखायनो हायासै स' दायो बेखौ फाहामनो बा हागोन होनना मिथिनानै दिनै जों बै समाव भिडिअ बानायदोंमोन आरो बे बानायनायावहाय गोबां सुबुंफ्रानो मदद खालामदों आरो जेराव हमना ला जोंहा पाब्लिकफोर जोंनि रायजो राजाफोर बर'नि रायजो राजाफोर सोरबा गुबुन जाथिफ्राबो मदद खालामदोंब्ला आं बेखौ बुंनो हाला आरो लोगोसे बेवहाय जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां श्री प्रमद बर' साराबो फैदों आरो लोगोसे बिना गयारि मेदामाबो सौफैदोंमोन बेवहाय रायजो राजाफोर मेगना साबाय थानायनि थाखाय नैबे बिनानावनि जि मेगन बे समावहाय माने बेखौ एसे सागा होनो थाखाय बा बिनि मेडिसिन बङाइगाव लायदोंमोन आरो बेयाव लायनाया माखासे खरस जाबाय जे आखायाव होदोंमोन ओमफ्राय दायो जिखिनि एकाउन्टआव डिप'जिट दङ बेखिनि दङ ओमफ्राय दायो थांनोथ' हाथ'वा मानो होनब्ला डक्टरफ्रा दायो सुथि जासिगोन कालि फुजानि उनावसो मोनगोन बायदि होनना बुंदों आदैमोनहा खबर लादोंमोन जाहैदों मादैमोनहा ओमफ्राय दा कालि फुजानि उनावहाय जागोन बायदि 4 नभेम्बर बा 5 नभेम्बरनिफ्रायथ' कालि फुजा जागोन नालाय दिवाली जागोन नालाय ओमफ्राय बिसोरो लांनो थाखाय मानसि मोनाखै बुंनायलाय माने आं सानदोंमोन माने जोंनो थांसै नामा जोंनो लांसै नामा स' बेबायदि सानदोंमोन आरोना स' बे बाथ्राया फाइनाल जाथ'वाखै आरोना रायजो राजाफोर होमबाबो बेखौ उनावहाय जोङो जुदि थांनाय जायोब्ला बेखौ जों फाइनाल खोन्थागोन बाट जों सानदोंमोन आरो माबायदि जामारगोन ओमफ्राय जोंहाबो खामानि दङ नङा होमबा अब्लाबो नायनि मा जायो बाट बेवहाय फैनायनि दिनै खारना जाहैबाय नोंथांमोनाबो नायनो लुबैदों सन्जिता बिनानावा माबायदि हालोदाव दङ नोंथांमोनाबो अनसुंथाइ होबाय बेसेबांबा हाजार लाख थाखा नोंथांमोनाबो जमा थाइसे थाइनै सोरबा 100 थाखा सोरबा 500 थाखा सोरबा 1000 सोरबा 2000 सोरबा 1500 बेबायदि डनेसन हरदों आरो जायफोर डनेसन हरदों बिथांमोना सन्जिता बिनानावनि मेगना हामगोन ना हामाखै बा बिथांनि महरखौबो नायनो लुबैदों स' बेनिखायनो आं देखायनो सानदों नैबे नानिखौ नायबानो जाबाय नानिया बेयाव दङ देखायना हो केमेराखौ नैबेनो नानि रायजो राजाफोरखौ स' नानिया बेनो दायो बियो बेवहाय दङ दायो नानिनि मेगना आसा खालामो डक्टरनि अननायजों डक्टरनि रोंगौथिजों अबंलावरिनि आशीर्वादजों जाहाथे फैगोन जे बिथांनि अपारेसन जागोन मेगन फाहामनायावहाय थाबैनो इसोरनि मायाजों हामथोंसै बेखौनो लुबैबाय आरो लोगोसे जोंनि जि थाइसे थाइनै खौसेथि खालामलायनानै बा खौसेथि जालायनानै डनेसन होलायनानै एसेबांखिनि रां बानायबाय बे रांनि मुल्यआबो थाथोंसै बिनि थाखायनो आं गासैबो रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय माने डनेसन हरनायनि थाखाय खेबसेबाव फिन खुलुमबावबाय नांगौ जायोब्ला नोंथांमोनाबो मदद फिन खालामबावनांगोन फैसाया थोआब्ला ओमफ्राय डक्टरा हागोन होनना बुंनायलाय बे खामानिसिम जों नाजादों ओमफ्राय दायो जों नायहैनोसै डक्टरा मा बुंमारो हामारगोन ना हामारा रायजो राजाफोर ओमफ्राय बिनि गेजेराव नोंथांमोननि जि थाइसे थाइनै हरनाय बेबो जामारथोंसै हामनाय जायोब्लाथ' जोंबो मोजांखौनो मोनगोन गोसोफोरखौ अबंलावरिनाव आशीर्बाद बियो जाहाथे फैगोन अपारेसनाव थाबैनो माने बिथांनि बिनानावनि मेगना थाइनैबो हामथोंसै आरोना स' थेंक इउ सो माच भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो लोगोसे मदद खालामनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायदोंब्ला मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामनो हागोन लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइबबो खालामनो हागोन स' थेंक इउ सो माच बाय बाय स' गाइस जोबनायाव जों मैगं थाइगं बायनानै लांसै बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउनाव बिराद बारालै मैगं दामा ओमफ्राय बेनिफ्रायनो एसे एनै जि हायो बेखिनिखौ बायनानै लानानै थांसै संना जाहैनोसै ओजोंहाय आरो दाम गोसाना क'क्राझाराव ओंखायनो बायनानै बिनिफ्रायनो लांखानोसै आरोना मैगङाबो गोथां जा मोजां दङ स' थेंक इउ सो माच रायजो राजाफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो भिडिअखौ हायोब्ला अननानै शेयार खालामना होबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो 1 लाख जाथारसिगोन जोंनि चेनेल नैबे प्रकाश नार्जारि पार्सनेल चेनेला बेनोसै स' थेंक इउ सो माच बाय एग्जेक्ट सेम लाइन যেটা ডুপ্লিকেট টাকা ওটা নিয়ে নো লাভ ও 1 কেজি নাম 50 টাকা হবে না